माथाइनि 28 अयदा 1निफ्राय 10 फनावहाय बिनि सोंफिननायनि सोमोन्दै बेबायदि लिरनाय दङ। साबातनि दिननि उनाव अर्थात रबिबार हाप्तानि सेनि दिनावहाय न'खा नायसि जेब्ला मागदालिनि मरियम आरो गुबुन सासे मरियमा जे जिसुनि गोथै हाखरखौ नायनो थांदोंमोन सानैजोंहाय, बे समावहाय थाबनो गेदेर बांग्रि मावदों। ओमफ्रायनो फोरबोनि सासे आत्माया सोरगोनिफ्राय ओंखारबोदों आरो अन्थाइखौहाय नारखानानै बिनि सायाव जिरायदों। ओमफ्राय बिनि महरा नखा मोफ्लामनाय बादि आरो बिनि हिया हिमनि समान एकदम गुफुरमोन। आरो नेग्राफ्रा बिखौ गिनानै थोर मावदों, गोथैफोर बायदि जादों होननानै बुंदों। आरो हौवा हिन्जावफोरखौ होनदों, नोंसोरो दागि, मानोना आं मिथिगौ नोंसोर क्रुसाव दोरखार जानाय जिसुखौ नागिरदों होननानै। बियो बेयाव गैया, मानोना गाव बुंखानाय बायदि बियो सानफिनबाय। फैनानै बिनि उन्दुनाय जायगाखौ नायफै आरो नोंसोरो गोख्रै थांनानै बिनि सोलोंग्राफोरनो खोन्थाहै, बियो गोथैफोरनिफ्राय सिखारफिनबाय होननानै। बियो नोंसोरनि सिगां गालिलाव थांग्रोगोन, बेयाव नोंसोरो बिखौ नुगोन। गोसोखांदो, आं नोंसोरनो बेखौ बुंखाबाय। बेबादिनो बिसोरो गिनाय आरो गेदेर रंजानायजों गोथै हाखरनिफ्राय हाखु दाखु बिनि चेलाफोरनि खोथाहैनो खारलांबाय। जिसुआ थाबनो बिसोरखौ लोगो लानानै बुंबाय, गोजोन्थों। आरो बिसोरो थांनानै जिसुनि आथिंफोराव हमनानै खुलुमदों। जिसु ख्रीष्टखौ जोङो नुदों। मैयानि हरावहाय जोङो सोलोंदोंमोन जे जिसु ख्रीष्टखौ मोनसे हाखरावहाय दोननाय जादोंमोन। ओमफ्राय बे हाखरखौ पिलात राजानियाव थांनानैहाय जाहाथे रावबो गोनो गोथो खालामनो हाया, आन्दायहोनो हाया, बियो माब्लाबाबो जाहाथे सांफिनथों एबा सांफिनदों होननानैहाय जाहाथे नुजाहोजाया, बेनिखायनो गोरा नेग्राफोरखौ, पहेरा होग्राफोरखौ दोननाय जादोंमोन। ओमफ्राय बे हाखरखौनो नैबे सानै मरियमा नायनो थांदोंमोन। ओमफ्राय जेब्ला नायनो थाङो होमब्ला नुहैबाय जे बिसोरो आइजो हिन्जावमोन, नाथाय अलरेडि सोरगोनिफ्राय आरखौ फैनानैहाय होथेनाय जे अन्थाइ दुबार बेखौहाय खेवनानै दोनखाबायमोन। ओमफ्राय बे खेवनाया माबोरै जादोंमोन? मोनसे गिदिर बांग्रि मावदोंमोन। ओमफ्राय बेयाव सानै नेग्राफोर दङमोन। बे नेग्राफ्रा ओरैबायदि थोर मावदों, बिसोरो गिदों। बिसोरनि जिबनाव माब्लाबाबो बे जाथाया जाफेराखैमोन। ओमफ्राय बिसोरो थैनायजों समान जादों, अर्थात थैलाबनायजों समान जादों बेबायदि। ओमफ्राय जिसुआ गाव बुंनाय बायदि हाखरनिफ्राय सिखारफिननाय, जोङो बेयाव जेब्ला नायबाय जोङो नुनो मोनो जिसु ख्रीष्टआ गावनि सानफिननायनि सोमोन्दै बियो बुंखादोंमोन। बियो फबजायाखैमोन आरो बियो दोरखाबजायाखैमोन। आगोलावनो बियो बुंखादोंमोन। गावहा जेरै बुंदों बे एखे जमानखौ लानानैहाय जिसु ख्रीष्टआ सानफिनदों। लुकासनि 24:7 जोङो बेखौ फरायनि। 24:7 मानसिनि बिसा हौवाया पापी मानसिफोरनि आखाइफोराव गथायजानो, क्रुसाव दोरखाबजानो आरो सानथामनियाव सिखारफिननो नांगौ होननानै बे बाथ्राखौ जेब्ला गालिलाव दङमोन, बे गालिलाव थानाय समावनो जिसु ख्रीष्टआ गोबां मानसिफोरनि सिगाङाव बुंखादोंमोन। दा बेबायदि बुंखानाय बायदियैनो
एखे जौगानायखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनदों। ओमफ्राय जिसुनि सिखांफिननायाव सोमो गोनां जाथायफोर जादों। सोमो गोनां होननानै बुङोब्ला जाय जाथायफोरखौ जोङो खोनायोब्ला आसरित मोनो। माब्लाबाबो जाथावामोन, जानोनो मोनामोन, माबोरै जानो हाखो बेबायदि सोमोनांथाव आरोखि। बेनो जाहैबाय गेदेर बांग्रि मावदों, ओमफ्राय फोरबोनि आबहावा हाखर खुरथेनाय अन्थाइखौ बोखारदों। जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननाया बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनो माथाइनि 28:2 जों दहाय फरायलांखाबाय। बेवहाय रावबो मानसिया जिसु ख्रिस्ट'खौहाय दिनैहाय बोखाङाखै। ओमफ्राय रावबो मानसिया जिसु ख्रिस्ट'नि जे हाखराव होथेनानै दोननाय जे अन्थाइखौ बोखारनाङाखै, नाथाय बिदि बांग्रि मावदों। ओमफ्राय आबहावा हाखर खुरथेनाय अन्थाइखौहाय बोखारदों। ओमफ्राय मोनसे इन्टारेस्टिं आरो सोमोनांथावसिन जाथाया जाहैबाय पहेरा होग्राफोरा गिनायजों थोर मावदों। पहेरा होग्राफोर, नेग्राफोर, बिसोरो गोरलै मानसि नङामोन। दावहा नांग्राफोरनि बिसोरो ओरैबायदि स्ट्रं गार्डमोन जे बिसोरो आखा फाखामोन। बिसोरनि जिबनाव जि जाथाया माब्लाबाबो जाफेराखैमोन, बिसोरो बे समाव मोगा मोगि जानानै बिसोरो थोर मावग्लुबनायजों थैहाबदों होननानैहाय बाइबेलावहाय लिरनाय जादों। थैहाबदों होननानैहाय बुंनाय जादों। दा जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननाया गेदेर सोमोनांथाव आरो फोथायथावना जाथायनि गेजेरजों जादों। जों बेखौ रोखा मोननो हाबाय। फोथायथावना जाथायनि गेजेरजों जादों आरो गेदेर मोनसे सोमोनांथावना जाथायनि गेजेरजों बियो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननाया क्लियार जादों। अब्लाबो मानसिफोरा फोथायनो हायाखैमोन। नंगौना नङा? गोनो गोथो जादोंमोन। दहाय मेथाइयावहाय मोसानानै थांबाय। बिनि जारिमिना गोलाव दङ। गोनो गोथो जादोंमोन। ओमफ्राय जोङो मैया खोनादों। नोंथांमोना जुदि मैया दङब्ला जोङो मैयानि खोथाखौ एसे जोङो रायखांनो आङो लुबैदों। सिमन पिटरमोनखौ ना हमग्रानिफ्राय लाबोनाय जादोंमोन। ओमफ्राय बिसोरखौ ना हमग्रानिफ्राय लाबोनायखाय जिसु ख्रिस्ट'आ थैबाय, हाखराव फबजाबाय। दानिया जोंनि लाइफ स्टाइला माबोरै जाबावनांगौ, जों माबोरै थाबावनांगौ, सोरजों थाबावनांगौ, गोदाव सोराव जानायसै होननानैहाय जे अबस्थानिफ्राय बिसोरो फैदों, एकदम गोनो गोथो ओरै थांहां ओरै फैहां जानानैहाय बिसोरो बे अबस्थायावनो थांफिनदों। बेबायदि अबस्था जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायावबो बेबायदि गोनो गोथो मानसिफ्रा गोबां जादों। जोबथारनायाव जुदासाबो थमासाबो फोथायनो हायाखै। जेब्लानाखि बियो जिसु ख्रिस्ट'नि गाजोल होनाय जे आखाइनि गब्लं आसि सोयो, होमब्लासो फोथायनो हादों। बै समनि प्रेक्टिकेल मोगथां महरनि बियो जाथायमोन। नाथाय जोङो दायो मोगथां महरनि नङा, जोङो बै समनि नङा। जोंबो दिनै बेबायदिनो गोनो गोथो नामा? जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनबाय, बेनि सायाव जोंहा दाबोनो कनफिउस दङ नामा? जोङो गावखौ एसे दानगोन। जिसु ख्रिस्ट'आ क्लियार, बेयाव गोनो गोथो साननांगौ जेबो गैया। बियो गासैखौबो मावफुंबाय आरो जाफुंबाय, बियो सिखांफिनबाय। नाथाय जोङो बेखौ फोथायनायावहाय गोनो गोथो नामा? सिमन पिटरमोन बायदि ना हमग्रा मानसिफोर बायदि जोङो बेखौ फोथायनायावहाय जोङो जि अबस्थाजों थाङागौमोन, नाथाय कनफिउस जानानै जोङो जे बेकग्राउन्डनिफ्राय फैदोंमोन, बे बेकग्राउन्डआव जों थांफिनगोन नामा? अब्लाबो फोथायाखैमोन। ओमफ्राय उनाव जिसुआ सिखांफिननानै बियो सिरि थायाखै। बियो गासै 500 जननिबो बारा
파사가 정리고 봐라 만스퍼즈 비에 자는 송살니 아인 바디가 사내 사탐 전 사키 흔하야는 저자세 나팔 지수 크리스토와 앞에 파사가 정리고 봐라 만스퍼즈 비에 자는 아래 비에 소리로 해 빈들 네 빈들 다 배우 जोंहा गोनो गोथो संनांगौ जेबो गैया जिसु ख्रिस्टखौ फोथायनाया ओमफ्राय जोङो दानिया नायनि जिसु ख्रिस्टआदि सिखांफिनबाय ओमफ्राय सिखांफिननानै बियो सिरि सिरि थायाखिसै बियो नुजाबाय आरो बियो सोरगोआव थांफिनबाय ओमफ्राय बिनि सिखांफिननायजों संसाराव थानाय गथै मानसि माहारिफ्रा मा उपकार मोनदों एबा मा मुलाम्फा मोनदों जोङो बेखौ एसे नायनो जिसुनि हाखरनिफ्राय सिखांफिननाया माखासे सोलायनाय लाबोयो मानसि हारिनि गेजेराव सुबुं हारिनि गेजेराव संसारनि गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोयो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाया मा सोलायनाय बियो सुबुं माहारिनो गोथां फोथायनायखौ लाबोयो सुबुं माहारिनो मानसिनो मोनसे फोथायनाय जाय फोथायनाया गोथां बे गोथां फोथायनायखौ लाबोनानै होनाय जायो जिसु ख्रिस्टनि हाखर सिंनिफ्राय सिखांफिननायनि गेजेरजों बेखौ बुंदों जाहैबाय ओरैबायदि बुंदों 1 करन्थियानि 15 आयदा 17 पनावहाय बुंदों जोङो फरायनानै खोनासङो 1 करन्थियानि 15 आयदा 17 पन आरो ख्रिस्टआ सिखांफिनाब्ला नोंसोरनि फोथायनाया नंखाय बाखाय आरो नोंसोर दाबोनो गाव गावनि पापफोरावनो दङ खनसे फरायबावनि आरो ख्रिस्टआ सिखांफिनाब्ला जिसु ख्रिस्टआ जुदि सिखांफिनामोनब्ला जोंनि फोथायनाया मानसिनि फोथायनाया नंखाय बाखायसोमोन जेबो ओंथि गैयामोन जिसु ख्रिस्टआ जुदि सिखांफिनाखैमोनब्ला जों फोथायनांगौनि दरकार गैयामोन नाथाय जिसु ख्रिस्टआ दिनै फोथायनायखायसो जोङो जोंनि फोथायनाया दिनै गोथां आरो जोङो पापनिफ्राय उदांस्रि मोननो हादों जिसु ख्रिस्टआ गासै पापफोरखौ बियो हाखर सिङाव फबनानै बियो महर सोलायनानै गोथां महराव बियो सिखांफिनबाय बेनिखायनो जोंनि फोथायनाया दिनै गोथां मानसि हारिया दिनै फोथायनायनि गेजेरजों गोथां जिबनखौ दिनैहाय मोननो हादों बे मोनसे चेन्जिं एबा सोलायनाय बेनिखायनो बुंदोंमोन पापनि फिथाइया थैनाय जुदि जिसु ख्रिस्टआ सिखांफिनाखैमोनब्ला जोङो दासिमबो पापनिफ्राय उदांस्रि जानो हायाखै जिसु ख्रिस्टआ सिखांफिननायखायसो जोङो बेखौ फोथायनो हाबाय आरो जोङो पापनिफ्राय जोङो उदांस्रि मोननो हाबाय दिनै गासैबो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायखौ फोथायनाय मानसिफ्रा पापनिफ्राय उदांस्रि मोननो हाबाय मानोना पापनिफ्राय उदांस्रि मोननो हानायनिख्रुइ आरो देरसिन जोंहा जिबनाव मुलाम्फा जेबो गैया पापनिफ्राय उदांस्रि मोननायानो जोंनि जिबनाव बयनिख्रुइ देरसिन बेनिफिट एबा मुलाम्फा बेनिखायनो जोङो जेब्ला जहनाव नायो जोङो नुनो मोनो पापनि फिथाइया थैनाय जोङो पाप मावोब्ला जोङो थैथारनांगोन बे थैनाया जोबनो रोङै थैनाय बे थैनाया मोदोमनि थैनायल' नङा नाथाय बियो जिबननि थैनाय आत्मानि थैनाय बे आत्मानि थैनायनिफ्राय जोङो दिनै जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि दारै जोङो उदांस्रि मोननो हादों आरो खारग'नो हादों ओमफ्राय जोङो सुबुं माहारिनो जिबननि आसाखौ लाबोयो मानसिफोरनि गेजेराव आरोबाव जिउनि आसा एबा जिबननि आसाखौहाय लाबोनानै होफैबावो जोंनि जिबनावहाय बयहाबो आसा दङ जाय आसाखौ जोङो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि दारैहाय जिसु ख्रिस्टनि दारै जोङो मोननो हादों बे आसाया दिनै जिसु ख्रिस्टखौ मिथियै मानसिफोरनाव गैया
जायनो जिसु ख्रिस्टखौ दिनै फोथायगोन, जायनो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायखौ फोथायगोन, बे जिबननि आसाखौ मोननो हागोन। 1 पेट्रनि 1 अध्याय 3निखौ जोङो फरायनानै खोनासंनि। 1 पेट्रनि 1 अध्याय 3निखौ बेयाव बेबायदि लिरनाय दङ। इसोर आरो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टनि बिफाया बाख्नायजाथों। बियो गावनि गेदेर अनखांनाय बादि जिसु ख्रिस्टनि गोथैफोरनिफ्राय थांखांफिननायजों जोंखौ गोथां बरसानि थाखाय जांग्रोनि, मिननाङि आरो रानलाङि आवग्रिनायनि थाखाय सारि जाहोफिनबाय। बे आवग्रिनाया नोंसोर जोबनाय बोथोराव नुजाहोनो थाम-थिम जानाय बोखांजानायनि थाखाय इसोरनि बोलोजों फोथायनायजों बेंजानायफोरनि थाखाय सोरगोआव आवथायजाबाय। जाय आसाया जिबननि आसा। जोंनि बे संसाराव थानाया दानो दं आरो दानो गैया। जोङो बेखौ लानानै जेबो दुगानो हाया। बेयाव देरगानांगौनि गोनांथि गैया। नाथाय जिबननि आसा होननानै बुङोब्ला बे जिबननि उनाव, बे संसारनि उनाव जोंहा मोनसे आसा दङ। बे आसाया जाहैबाय जोङो जिसु ख्रिस्टजों सानसे जोङो स्वर्गआव थांनायनि, बेयो जिबननि आसा। एबा बे आसाया बे गोथां आसा, गोथां आसा। बे आसाखौ जोङो सोरगो रायजोआवहाय थाम-थिम खालामजाबाय होननानै बुंनाय जादों। बे आसाया माब्लाबाबो जामरोङा होननानै बुङो। बे संसारनि आसाया माबायदि, मोदोमनि आसाया माबायदि, जोङो दान धोरोमब्ला मोननो हायो। सासे मानसिया जेब्ला जोंनोहाय मोनसे खोथा होयो, आसा होयो, जोङो बेखौ 100% फोथायनो हाया। जाफुंगोन ना जाफुङा बेवहाय कनफिउस थायो। मोनगोन ना मोना बेयाव कनफिउस थायो। नाथाय बे आसाया जाहैबाय जामरोङा, जिबननि आसा। बेनिखायनो बुंदों जाहैबाय जहननि 11 आयदा 25 जोङो फरायनि। जहननि 11 आयदा 25 बेबायदि बुंदों। जिसुआ होनबाय, आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा। आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङैनो थागोन। आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङैनो थागोन। आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा। नाथाय जाय आंखौ फोथायगोन बियो थैनानै थांगोन, नाथाय अब्लाबो गोथाङैनो थागोन। बेसे गिदिर आसा बेलाय, जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि दारै बेसे गिदिर आसाखौ जों मोननो हागोन। जोङो बे संसाराव जेब्ला गावखौ एसे आन्दाज खालामो, 80 बोसोर आरो 70 बोसोरखौ जोङो नेनानै थायो। ओमफ्राय जोङो बे संसारनिफ्राय जोङो थैलाङो। जोङो जिखि अबस्थायाव थैया मानो, जिखि जायगायाव थैया मानो, जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै एबा जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायखौ फोथायनानै जेब्ला जोङो थैयो, अब्ला जिसु ख्रिस्टआ मा बुङो? थैथों, अब्लाबो गोथाङैनो थागोन। अब्ला जिसु ख्रिस्टआ जोङो थैनो रोङै मोनसे आसाखौ होदों, जानो रोङै मोनसे आसाखौ होदों। संसारनि आसा होनाया, आं दहाय बुंखाबाय, संसारनि आसा होनाया बियो 2 सानथामसोनि थाखायल'। माबा मोनसे मोजां न'फोर लुब्लाबो माराम जालांगोन, बायलांनो हागौ, जिलांनो हागौ, बेबायदि। नाथाय जे जिसु ख्रिस्टनि जोंनो होनाय जे आसा, बेयो जाहैबाय, बेयो गोथांनि आसा। ओमफ्राय फोथायग्राफोरनि थाखाय गोथांनि रादाब जायो।
बेनिखायनो जिसु खृष्टआ बुंदोंमोन नोंसोरो गासै बुहुमावनो बे खबरखौ नोंसोरो खोन्थाहैदो सांफिननायनि खबरखौ जायानो बेखौ फोथायगोन खोनासंगोन बेनि थाखाय बियो गोथांनि रादाब खबर जायो गोथांनि खबर जों दिनै गोथांखौ मोननो हाबाय खिन्थु बुहुमाव दासिमबो गोथांनि खबरखौ मोननो हायै गोबां मानसिफोर दंबावो बे मानसिफ्रा ओरैबायदि सानो मानसिनि जिबना थैनायनि उनाव माबा जुनाद जायोनो माबा मोनसे मानसि उजिफिनोनो बेवहाय जेबो आसा गैया जिबनखौ लानानैहाय ने नाथाय जोंनि जिबना बेबायदि नङा बेनिखायनो जोङो बे समनि गेजेरजों जोङो गावखौ दांनायनि जोंबो दिनै गोनो गोथोआव दङ नामा ओमफ्राय जिसु खृष्टनि थांफिननायनि गेजेरजों जोङो जे सोलायनाय जोङो मोननो हाबाय जोङो बे सोलायनायखौ जोङो लाखिनो हानांगोन बे सोलायनायखौ जोंनि जिबनावहाय जोङो दोननो हानांगोन ने दोननो हानांगोन बेनिखायनो फै जोङो दिनैहाय नैबे बाथ्रानि गेजेरजों जोङो गोसोखांनि जों गासैबो गोनो गोथोखौ नागारनि आरो जिसु खृष्टनि थांफिननायनि गेजेरजों जोङो जोंनि जिबनाव जे सोलायनाय लाबोबाय ने सोलायनाय लाबोबाय जोङो बेखौ हमथानानैहाय जोङो लाखिनि आरो जोङो बेखौ फोथायनायाव लागानो जों गोख्रों जानो बे रावनि गेजेरजों इसोरा जों बयखौबो गिदिर आशीर्बाद होथोंसै आमेन।